हरनि 9टासोआव मा खालामना दंमोन नोंसोर जोङो दा गेदेरफोर मोननाव ओंखारलांदोंमोन आरो दा इसानावनो थाहैनानै ओंखारलांदोंमोन आरो जेन थेन बासिलांदों आरो जों दा जों माने दा न'आव थायाखै सानथाम सानब्रैसो जाबाय जों न'आव थायाखै जों न'आवनो गिनानैनो जों थानाय जायाखै आरो न'आव हौवा मानसि गैया आरो जोंहा दा न'आव दा जोंहा बिमा फिसाल' थायो आरो गिनानै जोङो न'आवनो थायाखै रावबो गैया आरो जों बिमा फिसाल' थायो दा बायदिसिना बायजोब्बाय माजोब्बाय एसे सहाय हरबानो जाबाय नोंसोरो मा खालामनो आरो उपाय गैया मानैमोन मैदेरा फालो फैदोंमोन फैनाया थेवबो फालोआ बिथिं फैनो हास'वासै मानैल' फैदों आरो ना गावस्राना फैदों आरो मा सिलिंखार जाखो न'आव थानाय बाकसफोराबो बायदिसिना जिफोराबो सिलिंखार जाजोब्बाय माइखौबो जालांबाय एसे माइरंबो जाजोब्बाय माइयालाय बस्थानैमोन ओमफ्राय माइरङा बाल्थिंनै दंमोन आरो जायाखै खोमा बिसोरो मिथिया आलाय सिलाय खालामजोबदों आरो आलाय सिलाय खालामनानै माबाजोबदों बिसोरो एसे सहाय हरबानो जाबाय नोंसोरो जोंखौ मा मुं होनो नोंनि हौवानिखौ बिपुल नार्जारि रन्जिता नार्जारि मा गामि बेयो कुमारपारा सेसापानि